चिरां जिल्ला भारत भुटान सीमायाव थानाय सान्तिपुर बाजारनि 1 किल'मिटारसो जानथायाव थानाय बयनिबो गोसोखौ बोनो हाग्रा निज्लागुरि निजोरा इक'टुरिज्म आरो पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै 14 डिसेम्बर शनिबारखालि गाजा गोमजायै बेखेवबाय। चिरां जिल्ला 31 नं सिडली बियाफनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाना पिकनिक थावनियाव हाबग्रा गुदि गेट एबा दरजानि फिथाखौ हास'यो आरो आबुङै बेखेवना होयो। मख'नो गोनांदि दिनै बे बेखेवनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै खुंफुं आफादनिफ्राय ग्रेन्ड अपेनिं सेलिब्रेशन एबा हारिमु मोनाबिलि हाबाफारि लादों, जेराव ओनसोलनिनो गुबुन गुबुन हारि माहारिनि फावखुंग्रि फावखुंगुर आरो देंखोगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो गाव गावनि दिन्थिफुंनायफोरखौ दिन्थिगोन। बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो गोसो गुदुं रायजो राजाफोरखौ फैनानै हाबाफारिखौ नायफैनो थाखाय निज्लागुरि निजोरा इक'टुरिज्म आरो पिकनिक स्पट खुंफुं आफादनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों गुरै खावलायहरदों। दिनैनि बे हाबाफारियावनो जोंजोंनो बाहागो लाफैनाय नोंथांमोननिसिम निजोरा इक'टुरिज्मनिफ्राय साफ्रोमनोबो बे सानजौफुनि गाहाम दिनै गोबाव खालामा लाबानो दिनै बे चिरां जिल्लानि रुनिकाटा नि साहा थानाय जाहा सान्तिपुरनि सानजाहा थानाय नैबे निज्ला दैनि सेराव निज्ला इक'टुरिज्म एन्ड पिकनिक स्पट बेखौ दिनैहाय ग्रेन्ड मोनसे अपेनिं खालामनाय जाबाय दहाय फुङाव गेट बेखेवनानै। थ' बेयाव आङो फैनानै जोबोद मोनसे गोजोननाय मोन्दों जे थांनाय बोसोरावनिफ्राय जागायदोंमोन बियो कभिडनि उनाव। थांनाय बोसोरबो जोबोद मोजाङै जोंनि नैबे निज्ला इक'टुरिज्म एन्ड पिकनिक स्पटनि सामलायगिरिफ्रा बे ओनसोलनि रायजो राजाफोर जायफ्रा बोसोर जोबनाय आरो बोसोर गोदान बे बोसोर गोदानाव लावखार ओंखाम जाफैयो, पिकनिक जाफैयो आरो एसे खामानि दामानि मावनानै मेंनाय गोसोखौ सुग्लाय होनो गोजोन होनो बे ओनसोलाव फैयो। दा आं फैनानै नुफैदों देग्लाय सिगांनि जे निज्ला दैनि सायाव दालां दंमोन बे दालांखौ देग्लाय जोबोद मोनसे समायनायै बानायनाय जादों आरो देग्लाय मोनसे स्पेशेल मेनसना बेनो जे बेयाव बटिंनिबो मोनसे सुबिदा बाव खालामनाय होनाय जादों आरो सारा पिकनिक स्पटखौ देलायहोनायनि मोनसे खामानि बिथांमोनहा खालामदों। आं मिजिं खालामो थांनाय बोसोराव जायफ्रा नैबे निजोरा इक'टुरिज्म एन्ड पिकनिक स्पटआव बिथांमोनहा फैदोंमोन थांनाय बोसोराव, देग्लाय हयथ' बिनिख्रुइ एसे डिफारेन्ट मोनसे आलादा रोखोमै मोनसे गोजोननाय आलादा रोखोम मोनसे बेयाव नुथाय निस्सय नुफैगोन। आं बेखायनो दिनै आङो फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे बोसोर गोदानाव जायफ्रा पिकनिक जानो होननानै लावखार ओंखाम जानो होननानै बा न'निफ्राय बोसोराव खेबसे बायजोआव न'खरनि गासैखौबो लानानै मोखां नायलाय बोथिसे ओंखाम जानायनि खोथा जुदि सिन्था खालामदोंब्ला नैबे निज्लागुरियाव थानाय निजोरा इक'टुरिज्म एन्ड पिकनिक स्पट बेयाव फैनानै बिथांमोना बे आमेजखौ बे गोजोननायखौ निस्सय लाफैनो हागोन। मानोना बेयाव गथ'फोरनि थाखाय बटिंनि सुबिदा खालामदों आरो देग्लाय एसे जायगाया समायनासिन जादों। बेयाव मोनसे समायनाय मोनसे मार्केट एबा बाजारबो एरेन्ज खालामनाय जादों। दा बेजों आं सानो जे जोंनि लावखार ओंखाम जानाया जोंनि मोनसे ट्रेडिसन, बियो जोंनि मोनसे दोरों, बियो लावखार ओंखामखौ जोङो बिदि जाहैयो। दिनैहाय जुगा सोलायनाय लोगो लोगो मुगाया सोलायनाय लोगो लोगो बेबायदिनो लावखार ओंखाम जाग्रा मोनसे थावनिबो बानायनाय जाबाय जोंनि ओनसोलावनो। दिनै जों नुदों जे जोंनिफ्राय गोबां गोजानाव थांनानै बेबायदि लावखार ओंखाम जाहैयो जेराव नेचारेल बिउटि बहाबा दं बहाबा गैया, खिन्थु जोंनियावनो जोंनि बे बिटिआर बा बड'लेण्डनि सिङावनो बेबायदि माखासे थावनिफोर दं। बेनि गेजेराव नैबे निज्लायाबो मोनसे। बेखायनो आं गासैबो जायफोर लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनखौ आङो आंनि फारसेनिफ्राय खावलायदों बेयाव फैनानै बिथांमोना जेन' बोसोरनि जोबनाय एबा गोदान बोसोराव खेबसे फैनानै गाव गावनि गोजोननायजों लोगोसे बेयाव लावखार ओंखामखौ जाफैयो। दैजिं फेस्टिभेलखौ मोनसे सोंलु फैबाय थायो, मानो दैजिंआ बन्द जाखो? खिन्थु गोदान पिकनिक स्पट खुलिबाय होनना मोनसे सोंबाय थायो। बेयाव नायदो जे दैजिं होननाय जोंहा फेस्टिभेल बेबायदि
गोदोनिफ्राय गैफेरा दै होननानै बुङोब्ला अनेक रोखोमनि दै दं आरो जि जायगायाव दैजिं मेलाखौ बानायनाय जादोंमोन बियो मोनसे हिस्ट्रिक जायगा बियो बिमा दै गोदो गोदाय जोंनि बे बिमा दैनि खाथि खालायाव थानाय बैसो जानाय आजै आजौमोनहा खोन्थायो जे बिमा दैनि खाथियाव मालाबा सोरबा गोसो जानानै बिमा दैखौ सिन्थिनानै बेयाव जुदि खुलुमस्रंनानै गय फाथै बावनानै खुलुमस्रंनानै ना मासे जानो लुबैदों होननानै बुङोब्ला बियो माने नायानो बोरियाव बारखोनानै गावनो गाव होफैयोमोन जाहैबाय बेबायदिया असैथो नङा बियो खुगाजों खुगा सोलिबोनाय मोनसे ट्रेडिसनेलि सोलिबोनाय बाथ्राबाबो बे सैथोथिया दङ दा बे बिमानि नामखौ दोनालासिनो दैजिं होननानै मा मिनिं खालामदों बेखौसो जोङो साननो गोनां जादों जेरैहाय नर्थ इस्टआव गोबां बेबायदिफोर मेलाफोर दङ हर्नबिल मेला बायदिसिना मेलाफोर आलि आइ लिगां मोनसे मेलाफोर दा बे मेलाफ्रा बै हारि बा बै ओनसोलावनि हाजों मिथिंगाजों दैजों बारजों गासैजोंबो सोमोन्दो दङ दा बिनिफ्राय गोजानाव थांनानै जोङो दैजिं मेला खालामबाय जेराव जोंनि ट्रेडिसनाव गैया आरो बे दैजिं मेलाया ओरैबायदि माखासे थासारि लाबोदोंमोन जेरावनाखि जोंनि कालचार जोंनि ट्रेडिसन बेखौ डाइल्युट खालामनानै बेयाव गोबां माखासे समाजाव सोलियै माखासे आयदाफोरखौ बेयाव खालामनाय जादों दा बेखायनो बे दैजिं मेलाखौ आपातत'बाबो जोङो बन्द' खालामनानै माबा मोनसे गुबुन रोखोमै जों खालामफिननायनि नोजोर खालामनो आरो बिदिनो थांनाय बोसोराव दैजिंनि सोलाय जोंहा भुमेश्वर हाजो दङ दांथल रेलवे स्टेसननि खाथियाव रेल लाइननि खोलाहा बेयाव खालामहैनाय जादों बेयाव जोंनि दमासि फेस्टिभेल खालामनाय जादों देग्लायबो बेयाव एखे रोखोमखौनो खालामफिननाय जागोन बेयाव जोंनि मा होनो ट्रेडिसनेल जिफोर फुडफोर दङ जाग्रा जोंहा आइटेमफोर दङ बेखौ श'केस खालामनाय जादों बेयाव खन्थाइ आवरायनाय मोसानाय ट्रेडिसनेल मोसानाय बेफोर हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसेनो बेयाव जिथु मिथिंगाया बिराद मोनसे समायना हाजो खाथियाव हाजोआव जोंहा बेयाव मोनसे दै दङ खुजिया दै बिनि सेराव आरो बेजों समायना मोनसे नुथायजों लोगोसेयैनो बेयाव पिकनिकबो जानाय खारन सिगांनिया पिकनिक जानाय नङामोन बेयाव माने गोबां रोखोमनि थासारिफोर सोलिदोंमोन जायफ्रा समाजाव एक्सेप्टेबोल नङा बेखायनो दिनै बिफानारिनिफ्राय सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ बन्द' खालामनानै फोसाबनाय मोनसे निस्सय नांगौ जोंहा निस्सय सरकारा इयुनफ्राव माबा मोनसे सिन्था खालामगोन दैजिं नङालासिनो गुबुन माबा मोनसे बेखौ आङो फोथायो गिबियावनो नोंथांमोननि निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय जोंनि बिटिआर हालामनि आरो आसामनि रायजो राजा बिथांमोननो आङो जोंनि निजोरा इक' टुरिजमनि जानानै फैगौ गोदान बोसोर आरो जोंहा ख्रिस्टमास बिनि गाहाम हामलायनायखौ आङो जासिहरग्रोबाय साफ्रोम रायजो राजा बिथांमोननिसिम आरो लोगोसे जोंहा दिनै जोंनि निजोरा इक' टुरिजमखौ बेखेवनाय जाबाय दा बेखेवनायावहाय जोंनि 33 नं सिडली बियाबनि मान होनो गोनां जोंहा एमएलए जयन्त बसुमतारी सारा जोंजों फैनानै जोंनि बे निजोरा इक' टुरिजमखौहाय बेखेवनानै होलांबाय आरो लोगोसेनो दिनै जोङो बे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लानानै बेलासि समावहाय मोनसे कालचारेल प्रग्रामबो लानाय जादों बियो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय जागायगोन बेखिनियानो जोंना आरो आङो खावलायगोन साफ्रोम रायजो राजा नोंथांमोनखौ जे नोंथांमोना जोंनि बे दिनै बेखेवनाय हाबाफारियावहाय बयबो मोनाबिलि समावहाय जोंजों बेयाव रंजाफैनो थाखाय बा गोजोनग्लाय होफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय आरो गाबोननिफ्राय गुबुन जायगानि दावबायग्रा फैनो हासिगोन नामा? औ जोंहा गाबोननिफ्राय लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोना जोंनि बे इक' टुरिजमावहाय फैनानै लावखार ओंखामखौ जाफैनो हासिगोन आरो लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोना माबायदि जानानै माबायदि साब सिखोन खालामनो दायो आं बेखौनो बुंगोन साब सिखोननि बेलायावहाय जोंहा जथेस्थ' ड्रिंकिं वाटारनि फेसिलिटि दङ बेनिफ्राय आं बेखौनो खावलायबावगोन रायजो राजा नोंथांमोना जे बेयाव पिकनिक जाफैयोब्ला जे दाखोरफोरखौहाय जाहाथे ज' दोनो बेनि थाखायबो जोङो मोनसे मा होनो डास्टबिन बायदि जोङो खालामनानै होगोन पिकनिक जाग्रा जायगायावहाय रायजो राजाफ्रा जाहाथे बे साब सिखोननि बेलायावहाय जोंखौ हेफाजाब होयो आरो जाहाथे जोङो पिकनिक स्पटखौहाय निट एन्ड क्लिन जाहाथे इयुनाव जेबो माबा मोनसे प्रब्लेम जाया गाज्रि मोनसे आबहावा बारहावा सोमजिया बेनि थाखाय जोङो बेखौ लानाय जादों आरो